खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि बोरबारि थानानि सिङाव थानाय भबानिपुर बि ब्लकनि सासे नखरनि खिग्रासालियाव न'आव फासि नांनानै गावनि जिउखौनो फोजोबना लानाय सासे सिनाय मोनै गोथै सोलेर मोननाय जादों। बिटिआरनि दैदेनगिरिफोरा मैया धेमाजि जिल्लानि जरनाय ओनसोलाव दै लोमजानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। गोनांथार आयदाखौ लानानै स'हेब खान इउपिपिएल मानथि कलनि आफादगिरिनि खौरां मेल। चिराङाव मैदेरनि उदखाराव गंनै गला, न' आरो गोबां मुवा बेसादफोर खहा जादों। तामुलपुराव ना जुनार सावस्रि, मोसौ फिसिनाय आरो गाइखेर फेहेरनाय बिथिङाव सांग्रांथियारि मेल खुंदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। बिटिआरनि बेंगलि फेडारेसननि आफादगिरि मन्टु देनि खौरां मेल खालामदों। अदालगुरियाव धेमाजि जिल्ला जरनाय एग्रिकालचार अफिसनि थासारिया जोबोद गाज्रि। बुंनो थाङोब्ला न'निफ्राय लानानै मुवा बेसादफोरखौ दोननो थाखाय गासैबो खथाया गोबां बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दं होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों एग्रिकालचार अफिसनि एसडिअ लोगोसे माखासे बिबानगिरि सोद्रोमा बिथांमोनहा फोरमायथिदों।